हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनै माने आङो नै माबा खर लोबनो नागिरदों आरोना जबा बिलाइजों, जबा बिलाइ गोरलै गोरलैजों। आङो बै खनसे मा भिडिअ बानायदोंमोनथाय, बे भिडिअ बानायनायाव खोन्थादोंमोन आरो आङो जबा बिलाइ गोरलैजों खर लोबो ओमफ्राय खानायखौ मोजां मोनो स्लेट स्लेटनो होननानै खोन्थादोंमोन ना। ओमफ्राय आंखौ कमेन्टआव बुंहरदोंमोन आरो सोरबा, आब' मालाबा जबा बिलाइजों माबायदि खर लोबो बेखौ मोजां थाइसेनिफ्राय देखायलांलाय होननानै बुंहरदोंमोन। ओमफ्राय आंबो जागोन दे मालाबा सम मोनबानो बानायगोन होननानै बुंहरदो आरो। ओमफ्राय दा आङो बानायनाय जायाखैमोन, दिनैसो बानायसिगोन आरो आङो भिडिअखौ। आङो माबायदि लोबो बेखौनो देखायलांसै। दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर। जबा बिलाइखौ खाहैना लानि र', जबा बिलाइआबो न'आवनो दंखायो। फुटु खाम जाखांबाय? खाम जाखांबाय? जामुटा खाम जागासिनो र'। मा मैगं जादों एसे देखायहैनो। थान्दाबो गोसाथारनो। मा मैगं जादों मुटु? जाखांबायानो दां? जाखांबाय? मैगंखौनो देखायस्रानोसै आं। बियो मामोन? गैला माथो नै मुटा जाहैबाय लोगोफोर। बियो आलु ओमफ्राय मैफ्राय बिलाइ भाजामोन आरो एसे गोथाव मोनखादों आंथ' जाखांखाबाय। ओमफ्राय नै बियो थास'जों लाइटजों मोजां मोनथारालै थास'जों ना गोरानमोन आरो एसेबां गोरानद्राय नङा, एसे फोरानदबनाय रानखुनला रायज्लायनोबो रोंखायालै। ओमफ्राय बेयाव दङ बेलाथि बाथोन, है नुलायलायलाय बेलाथि बाथोन। ओमफ्राय नै लोगोफोर बेयावहाय मा दङ, आयु गोरलायलायबायहाय इसोर, नै माबा बैग्रि। मैया जाहा मुटा आंनो बैग्रि लाबोदोंमोन, जानोनो सोलाबाखै आङो। थान्दा जालायबाय दा। हा? सान्दुङाव दसे होना दोननि र'। गोथाव गोथाव। मैया थाइसे जाना नायदोंमोन आं, जा गोथाव मोनजाखानाय। थाइसे जाबावनो होनसै। ओंलै बे मावजिफोरखौ हालासो आङो माबायदि। र' लोगोफ्रा आङो जबा बिलाइखौ खानो सोलाबथ'वाखै। नै बेखौ जाना नायनो नागिरदों आङो, बैग्रिखौ। गोथावालाय गोथावखा, अब्लाबो जाबावनोसै आरो थाइसे। सिङाव माहाय बोरैबा सेवनाय दं बेबो थाइसे मियान बायदि। लिपस्टिकआबो माबायदि अरलिले। गोदैखा। नै लोगोफोर आङो जबा बिलाइखौ खाबाय। जबा बिलाइआथ' मेरला दं दंनाया, ओमफ्रायो गोरलै गोरलैसो खानांगौ आरोना, बेखायनो नै आङो गोरलै गोरलै खादों। बिबारबो जि मथ्र' खाबाय नै, बिलाइ खाना होबा बोरैबा जायो, जेबो जाया नामाथाय। आंनि खानायाव थोजासे खाना लानोसै आरोना। सोरनाबा खानाया रोजा, सोरनाबा गोलाव, सोरनाबा गोबा, सोरनाबा गुसुं, खानाय लायै खानाय नांगौ जायो बिलाइखौ। ओमफ्राय आंना खम नालाय खानाया, बेखायनो आंनो बारा नांलाया आरो लोगोफोर। कन्डिसनार बियो, कन्डिसनार बायदि जायो। जाबायलै खाखांबाय।
नै लोगोफोरा आङो जबा बिलाइखौ मोजां साफा सुनानै लाबाय मायाबा फिसा फिसा गोसोम गोसोम दंमोन लेथ्रा एम्फौसो ना मासो एम्फौलाय नङादां फिसा फिसा गोसोम गोसोम दंमोन आरो ओमफ्राय बेबायदि सुनानै लाबाय आङो दाना खनसे सुखांखाबाय आं एबारजों खननै जाबाय जासिगोन दैखौ बेयाव होनसै नै लाबोदो बासना माबा खोमसि खोमसि नुसोयो पिक्सारखौ ओमफ्राय बेयाव दै एसे होनांगोन र' दैया खिन्थु मैगङा गोथाव न' थास' मा थास' होनदोंमोन आंबो गोथाव मोनजादों सुइसखौनो होआखै माथो दाना आङो बेयावहाय ओरै लखबनानै लानोसै नै थै बोरैबा गोलैनांगौबाथाय सेस लाथाथा बेखौ दै आग्लायनानै माबा जाबावगोन ना मबाइल खालामथलाय नै बिनियाबो फ्राय जाबावगोन खानायाव फोनगोन बेखौ उनथिंबो खिफिया सिगांथिंबो खिफिया सोरगिदिं खिफिया नालि मोनामलायनाय माखौबा बुंनो नामा दिनै ब्लगाव बे मा जादों इयो लोमजानायनि खोमा सिं सिं लोमजादोंदां लोमजानाय बायदि मोनदां सिं सिं लोमजादों लोमजादोंदां सा लोमजायाखै सासो लोमजानांगौ गुड मर्निं लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय आरो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय बिदि नङाब्रा रिस्टा खालाम दा दिनै जों मोनसे गोदान ब्लग लाबोलायबाय ब्लगाथ' एक्चुअलि आं थालायनाङामोन माने माबासो खानायाव माबा फोननायसो आं कन्डिशनार बायना होनो हायादि होननानै बुंग्रा नोङो कन्डिशनारखौ आं माने बायस्लाब मोनाखै माने बावबोदों बेखाय माने एक्चुअलि नेचारेल कन्डिशनार मोनसे बानायनानै लानो नागिरदों आरो माने बानायखांबाय माबानि बै जे जबा फुलखौथ' बयबो मिथिखायो आं इखौलाय देखायखाबाय माथो जबा फुलनि बिलाइ गोरलैया बेखौ माने मिक्सार ग्राइन्डाराव मिक्स खालामनानै लाबाय खानायाव फुनबोला माने एसे सफ्ट जायोनो आरो खानाया स्र' स्र' जायोनो आंथ' लाफेराखै खानायाबो माहाय गगानाय बायदि जायो आरोना ओमफ्राय आङो जबा बिलाइखौथ' देनानै दोनबाय बेखौ दसे रस ओंखारसै बेबायदिनो थाथ'सै ओमफ्राय जोंहा दाखालि ना सारनायावहाय ना मलाय फिसा फिसा मोननाया बेखौ फोरानदोंमोन आरो ओमफ्राय बेखौ जोङो फोरानबावनांगोन नालाय रानजोबाखै नालाय ओमफ्राय फोराननो थाखाय जोंहा जायगायानो गैया जायगायालाय दङ माबायदि मा होनो गन दोनाया इदि गैया आरो ओमफ्राय जों सानदों बेखौ बैथिंजाय बारिथिंजाय दोहैनो नागिरदों ओमफ्राय बेखौबो ओरैनो ससे भिडिअ बानायलांसै फै लोगोफोर जोंहा बारियाव आइदि आखाइयाव सोबाय आङो नै लोगोफोर नायाबो बेखिनियानो खावसे जाबाय नालाय बेखिनिल'सै सान्द्रियाबो जिलाबजोब्बाय नै थ' आयना नायलांनि बेयाव फोरों हाय नुवानो माथो सिनाय थोदो आयौ मोनसे आया नायलाय नायानो गोलैलायलांबाय इयाव थिखांना दोन्दोंमोन आं बेयावलाय बोरै थानांगौसि जाम्बि जाम्बिनो जाथि खालामनायहाय जाथि खालामनो हायोहाय बे अनजियाबो आयाव गंसे दंखायो ओमफ्राय आरो गंनै दानबानो जागोन मथ' ना गोरान बाथोन मोदोमफ्रु देनानै जानो नांगौ
लेना लानानै ने फानलु गोरानजों दुन्दियाजों फानलुखौ सावनानै देनानै लाबाय आरो ओमफ्राय बेयावहाय बैग्रि नै गोथाव गोथाव बैग्रि अनसोबाय आङो गोलांगोन बोरैबा जोङो खानायनि मुलिखौ बानायखांबाय जबाखौ ओमफ्राय आरो ना लामनो थाखाय जायगा बानायदोंमोन ना बेखौबो बानायखांबाय ओमफ्राय दायो नै बेखौ जालायनोसै आरो बैग्रिखौ बानलुबोथ' देनानै लाखादों नालाय लगाय लगाय जानोसै थांनाय बोसोरावथ' आं बैग्रि थाइसे जायासै देग्लाय नै आं गोथाव गासैफोरा नै दुमफा दुमफाथार आंना गासैफोरा नोंनि गासैफोरा बारा दुमफा नङा मबाइलाव बांसिन दुमफा नुदों ना जानो लुबैदों बिराद वालाबा जानांगौलै ओमफ्राय लोगोफोर आंनाथ' भिडिअ'आ माबासोमोन जबा बिलाइखौ खानायावहाय माबोरै फुनो माबायदि बानायनानै फुनो बेसोमोन नालाय ओमफ्राय बेनि गेजेरावनो आङो बैग्रि जानायबो देखायबाय ओमफ्राय आरो ना लामनायबो देखायबाय ओमफ्राय दा आंना थाङै थाङै टाइमानो मिलायहैला आरोना आं मुथुनि मबाइलजोंसो लायो नालाय भिडिअ'खौ मुथुआ बहाबा थांनो थान जाबायनो बेनिखायनो आङो जबा बिलाइ खर'आवहाय फोननायखौ देखायनो हास्लाबनाय नंला ओरैनोथ' बे आं जबाखौ देनानै लाखाबायना ओमफ्राय बेखौ ओरैबायदि खालामनांगौ आरो आङो खिथानोल'सै आं माबायदि लायो बेखौल' खोन्थानोसै आङो बेयावहाय सेम्पुखौ खनसेयावनो लगायनानै सेम्पुजों बेजों खनसेयावनो लगायखानानै बेजोंनो लोबो आरो खानायखौ ओमफ्राय बिदि लायाबाबो जायो फार्स्टआवहाय सेम्पुखौ लाग्रोदो बेजों लोबग्रोना लादो खर'खौ साफा सुना लादो ओमफ्राय सुना लानानै बै कन्डिसनारखौ जों जेरैबायदि लोबखांनानै बिदि फोनो ओमफ्राय फोननानै दसे लाहाबो ओमफ्राय दसे लाहाबनानै सुयो नङा बेबायदि लाबाबो जायो आरो ओमफ्राय आंहा बानानै खनसेयावनो सेम्पु लगायखानानै बेजोंनो खर'खौ लोबो आरो ओमफ्राय बेबायदि लाबाबाबो आं मोजांसिन मोनो बिदिबाबो जायो ओमफ्राय बैदिबाबो जायो आरो आं मालाबा ओमफ्राय बायाबाला बैबायदिनो लायो ओमफ्राय आरो बाबाथाय खनसेयावनो लगायनानै बेजोंनो लोबो बेखिनियानो आरो आंथ' लानायखौ देखायनो हायासै खोन्थाबाय ओमफ्राय दा उनाव आङो लोबसिगोन ओमफ्राय आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बैग्रि जानायावनो फोजोबनोसै नै बैग्रियाबो जोंना जोबथारसिगोन जोङो बेखौ जाजोबनोसै आरो जानायखौ जों देखायबाय थानो हाया नालाय गोलावथार जागोन बेनिखायनो भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै आरो दाना जायफोरा जोंनि बे ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामना होब्लानो जाबाय न' मिथु लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय